खुलुमबाय आंनि मुंदां बड' निउस चेनेल रादाबनायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साह चिरां जिल्लानि गुदि फरायसालियाव बनजों ओंखाम संनायाव जेंना जानायखौ नुनानै IOCL BGRजों चिरां जिल्ला बेंगिरिया सावरायना बेसेन नाङै गेस टेंकि मोननै आरो अरदाब मोनसे रानना हरो। बे बेसेन नाङै गेस टेंकि राननायखौ बेखेवना होयो आसामनि मन्त्रि बुदखावगोरा ब्रह्मआ। लोगोसेनो मन्त्रिनि आखाइजोंनो रानना हरो गासै 932 गुदि फरायसालिफोरनो। मख'जाथावदि बे हाबाफारिजोंनो लोगोसे MG रेगानि बिथांखि खामानि मावनाय अंगनाबादि सेन्टार न' बानायनाय 121खौबो मैया बेखेवना होयो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया। नैथियाव दं थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय मुराबारि गामिनि बुद्धा मुसाहारि M बिरबे NDFBनि गोख्रों दावहारु बिथाङा दिनैसिमबो गावनि न'खराव गिदिंबोफिननो हायाखै होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गावखौ बाउसोमबोनाय बुद्धा मुसाहारि M बिरबे बिथाङा NDFB आफादाव हाबनानै हारि एबा थामोनथानि थाखाय गावखौ बाउसोमना दंमोन। मोनसे समाव बिथाङा NDFB-S आव हाबनानै गोबांथार आफादनि नेम खान्थिजों खामानि बाउसोमना दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा NDFB-S हानजायाव थानानै बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो उदां अख्राङाव फैनायखौ नुनो मोनासै होनना मिथिनाय जादों। बेनिखायनो बिथांनि न'खरा गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे न'खरनि जाथि खुरमाफोरखौ लानानै गामिनि नेम खान्थिजों बिथांनि मुङाव दिनै सारादु एबा जोबथा बिदाय होनो थाखाय थिरांथा लानाय जादों होननानै बड'लेण्ड बुब्लि रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि BTC बियाबा दिनै उफ्रा बिसायख'थि। मख'जाथावदि दिनै मोन 97 भट मिरुआव भट सोनाय हाबाफारिया दिनै खुंफुंजागोन। गासै भटारनि अनजिमाया 72,416। बिनि गेजेराव सा 35,756 भटारफोरा हौवा आरो सा 36,660 साया हिनजावसाफोर। ब्रैथियाव दं मैया मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होबाय। रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जाफुंसारनायफोरनि गोसोआव रंजानाय आरो फेलें जानायफोरनि गोसोआव दुखु मोननाय सोमजियो। बेनि गेजेरावनो मेट्रिक आनजाद होनाय सानै फरायसाफोरा गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लायो। मंगलदै ओनसोलाव 15 बोसोर बैसोनि राहुल बरा मुंनि सासे फरायसाया रिजाल्ट नुनायनि सिगांनो समबारखालि गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। तारिणी बरा आरो आन्ना बरानि फिसाज्लाया गावनि बिमा बिफा गैयै समाव खाबु लानानै फासि नांनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बियो बिमा बिफानि थाखाय गांसे सुसाइड नट लिरनानै गालांदों होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं तामुलपुर जिल्ला कुमारिघाटा UN एकाडेमिनि फरायसा दीपक बर'आ बे खेबनि मेट्रिक आनजादाव 97 जौखोन्दो लाना मासियाव मोननो हादों। मख'जाथावदि दीपक बर'आ सानखान्थि आयदायाव 100, समाज बिगियान आयदायाव 100, इंराजि आयदायाव 93, बर' आयदायाव 97, बिगियान आयदायाव 95 आरो एडभान्स मेथामेटिक्स आयदायाव 97 नम्बर मोननो हादों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जोबनाय फारियाव दं मैया फुंनि 8 बाजियाव भारतनि गोदान दिल्लीयाव थानाय सुप्रिम कर्टनि साखाथियाव
थानाय गंसे इउक' बेंकआव फिसा अर खामनाय जाथाय जादों। मख'जाथावदि मोब्लिबनि बेरफ्रुनायाव बे जाथाया जादों होनना रादाबाव फोरमायदों आरो बे फिसा अर खामनाय जाथायखौ 1:30 बाजियाव फायार ब्रिगेडनि गेजेरजों अरखौ खोमोरनो हादोंमोनब्लाबो माखासे गोनां फोरमान बिलाइफोरा अरजों खहा जादों होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।